बै समाव अपोजिशना गभर्नमेन्ट बिपिएफनिमोन बिथांमोननि सासे एमसिएलए बुंदोंमोन 6 शिड्यूलनि बिदिबाथ' बे 6 शिड्यूलनि भायलेसन जादों होनना बुंनो थाबाय दासो बे आदाया बुंलांखाबाय जोंनि प्रेसिडेन्टआ जों ट्राइबेल राइट प्रटेक्शन एसोसिएशननिफ्राय जों बेखौनो 6 शिड्यूलखौनो नांबोगासिनो थादों बे थांनाय गभर्नमेन्टनि सायाव गोबांथार जोङो बे 6 शिड्यूलनि थाखाय जोङो नांबोदोंमोन बिथांमोनखौ बिराद रिक्वेस्ट खालामबोदोंमन नाथाय जोङो अनेकावनो 6 शिड्यूल भायलेसनखौ मोनबोदों बेखायनो जों बिथांमोनजों नांबाय थादों जे 6 शिड्यूल भायलेसनखौ दा जों बुंखाबाय 6 शिड्यूलआ जादों प्रथम गभर्नमेन्ट दाजेननायावनो बिथांमोनहा जेला फार्स्ट काउन्सिल इसी मिटिं जायो गभर्नमेन्ट दानाय लोगो लोगो इसी मिटिं जेला जायो फार्स्ट एसेम्बलि जिरायो बे समावनो 6 शिड्यूलनि खोथा माखासे बै समाव अपोजिशना गभर्नमेन्ट बिपिएफनिमोन बिथांमोननि सासे एमसिएलए बुंदोंमोन 6 शिड्यूलनि बिदिबाथ' बे 6 शिड्यूलनि भायलेसन जादों होनना नाथाय बाहाय मा 6 शिड्यूल होननानै बे माबायानो स्पिकारानो स्टप खालामहरदों बेबायदि जों नुदों बिनि लोगो लोगो जों नुबाय मा इएमखौ बिथांमोनहा जे 6 शिड्यूलनि एक्टजों जे हाग्रामा सारा आवगायाव जेला जेबायदि एग्रिमेन्ट खालामनानै लाबोदोंमोन बेवहाय 75:25 होमबा बिसोर नन ट्राइबेलफ्रा साथाम बे रग' रग' लिरनाय दंखायो माबायावनो एग्रिमेन्ट जे माने एमेन्डेड 6 शिड्यूल एग्रिमेन्टआव दंखायोमोन साथाम 12 जननि बिथोराव साथाम होमबा बे साथाम मोननांगौ नाथाय दा बिसोरो आरो नैबे बिजेपि गभर्नमेन्टआ बेखौ माबादेरनानै बारायनानै जाहाथे गुबुन नन ट्राइबेलफ्राबो बांसिन मोनो जायनि थाखाय बे नन ट्राइबेलखौसो 7 जनसिम होदों आरो सासे डेपुटि स्पिकारखौबो माने गुबुन हारिखौ होदों नाथाय बे 6 शिड्यूलनि रुल बायदि थाङाखै बेनिखायनो बै समाव जोङो बे 6 शिड्यूलखौ भायलेसन जाबाय होनना बै समनिफ्रायनो बुंदों बेनि 6 शिड्यूल भायलेसन जानाय आरो बेजों लोगोसे बे हानि बेलायावबो जों बेखौनो 6 शिड्यूलखौ होनदों जे हायाव जाय मोन्थाय बिजिआर आरो बे कास्ट लेन्डआव जे मोन्थायखौ जोंहा मोननांगौ आरो बर'फोर ट्राइबेलफ्राथ' मोनखानांगौ बेखौ होनबाय खिन्थु नन ट्राइबेलफ्रा मारै मोनो नन ट्राइबेलफ्राबो समान अधिकार होनो बे समान अधिकारखौ बिथांमोनहा समान अधिकारखौ लाबोबाय थानायावनो जोंनि मानसिफ्रा ट्राइबेल मानसिफ्रा बा जोंनि 6 शिड्यूलाव माबोरै लाबोखो मारै होखो बेखौ जों दुखु मोनबाय थादों बै समनिफ्रायनो जे 6 शिड्यूल होनोब्ला ट्राइबेलफोरनि थाखाय नाथाय नन ट्राइबेलफोरनि थाखाय मारै समान अधिकारखौ जों होनबाय थादों आसामावबो बिसोर जों समान अधिकारखौ होआखै जोंनो ओमफ्राय जोंनि बिटिसिआवबा मारै समान अधिकार जानांगौ बेवहाय बे ट्राइबेलफोरनि थाखायल' होनाय बेवहाय जेरै बिथांमोनहा हाखौ बिथांमोननो जेनेबा जाय मानसिया मोननांगौ जों बेखौ बुंबाय थादों मोननांगौ ओरैबायदि जायहा पार्मानेन्ट रेसिडेन्ट जायहा बै समाव माबा जाय मानसिया ट्राइबेल बेल्ट दानायनि सिगां दं बा 6 शिड्यूल दानाय जों जायहा फुराना मानसिखा बेवहायनो हा हु थाखानाय बे हा हु थाखानाय मानसियासो बेवहाय बे ट्रेनजेक्सन खालामनो मोनगोन बायनाय फाननाय खालामनो मोनगोन बिसोरनि थाखाय बियो माने कन्टिनिउ जागोन आरो खिन्थु गोदानथार फैनाय गोबां गोदानथार फैदों आसामनिफ्राय बारबोदों जोंनो बर' मानसिब्लाबो सोरबा बाहेरानिफ्राय फैनाया जोंना बाहाय बायफैनो मोना सोरबा बर' मानसिब्लाबो जोंना बाहाय माने इलेक्सन गेलेफैनो मोना बेबादिसिम जोंना 6 शिड्यूल दं मानो होनबा बर'ल' नङा ट्राइबेल मानसिया गुबुन माने जायगानि ट्राइबेल मानसि बिसोर एसे एडभान्सबो जानो हागौ खिन्थु बे बिटिसि एरियायाव जों बर'फोरनि थाखाय बा जोंनि बिटिसि एरियायाव थानाय ट्राइबेलफोरनि थाखाय बिसेसकरि बिनि थाखाय बेखौ रिजार्भेसन दोनदों गुबुननिफ्रायबो मोनफैया दा बे जिनिसखौ बुजियाबानो जोङो गुबुन नन ट्राइबेलफोरनोबो समान अधिकार होनायाव जोंनि मानसिफ्रा बै समनिफ्राय बेहायनो बे गोसोआव आघात मोनबोनाय बा नैबे दा इलेक्सनसिमाव खुद्रिनायजों नैबे जिनिस दानि इलेक्सननि परिबर्तन बा चेन्ज जाफैनाया बेवहाय जों नुफैनो मोनबाय आरो जोङो गोजोननाय मोनदों नङा होनबा जोङो 6 शिड्यूलनि थाखाय नांबोबाय थानायाव जोङो हमथाबोनो हायाखैमोन दा नाथाय खिन्थु दाबो जों मोनसे एसे मानसिफ्रा दा गिनाया बेनो जे दा आरो बिजेपि गभर्नमेन्टजों लोगो जागोन नामा होननानै जों दा एसे खोनादों बिजेपि गभर्नमेन्ट जायोबा इउपिपिएलआ जेरै खालामजादोंमोन बिदि खालामगोन नामा आरो जोंनाव जेरै बेबायदिनो 6 शिड्यूलनि माबाया थानाय नङा प्रभिजनआ थाहैनाय नङा नामा बेखौ गिदों दा दहाय जोंना प्रेसिडेन्ट दादाया बुंलांबाय जे बिटिसिनि सेक्रेटारिया प्रिन्सिपाल सेक्रेटारि लिरनांगौआव बै समाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि सिफ जानांगौ सिएम जाया बेयो सासे सिइअ चिफ एक्जिकिउटिभ अफिसार होबाय खिन्थु दाखालिनिसो मोनसे आं बेखौ उदाहरन हागोन जाय गिदिर कम्पानिनि पर्बजरानि मोनसे हानि थाखाय बे जेला रायलायनोबा बाय सिइअ फैदों मा आदानि कम्पानिना होमबा जोंनि बिटिसिनाबो बे सिइअ जानानै समान रेंकनि जागोन नामा बे सासे आइएएस अफिसारा माब्लाबा सिइअ बेवहाय जाया बेहाय बियो आइएएस बे प्रिन्सिपाल सेक्रेटारि जायनि थाखाय बिनि प्रट'कला प्रिन्सिपाल सेक्रेटारि नालाय बेनि गारियाव दाबो नाय बिनि अफिसनि माबा दं बे प्रिन्सिपाल सेक्रेटारि लिरो मानो होनबा बे सिइअ लिरनो हाया खिन्थु बे बिटिआरनि जाबाय गाज्रि मोनगोन बायदि साननानै फिसा लिरदों सिइअ आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिदि लिरदों खिन्थु बिनि गारियाव नाय
प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि गारियाव नाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि लिरनायसो दङ खिन्थु बियो प्रिन्सिपाल सेक्रेटारि लिरनो मोनामोन बिटिआर हिसाबै बे सिइअ सो लिरनांगौमोन बेवहाय खिन्थु बे लिराखै मानो होनबा बियो लिराबालानो थानो हायोमोन होनबा बे सासे आइएएस अफिसारनि बिनि प्रट'कला बियो बेवहाय बियो प्रिन्सिपाल सेक्रेटारिसो बे सिइअ नङा बे मोनसे बेखौ भायलेसन खालामनाय जादों आरो जों दा बे 6 सिड्युलनि बेलायाव जों मावबोफानो थानायावनो जोङो अनेकथा जों बिथांमोनाव जों बुंदोंमोन हेल्प बिदोंमोन नाथाय बिथांमोना बिनि जोंखौ जेबो हेल्प खालामाखै 6 सिड्युलनि जेला जोङो माने जोंनि दा जेरै जोङो बे माने साख्रि बाख्रिनि बेलायावबो साख्रिखौ बाहेरानिफ्राय एनअसि लायाबालानो ओरैनो फैनानै हाजाफैजोब्बाय बेवहाय कलेज लेक्सारारफोर प्रफेसारफोर आरो जोंनि हाई स्कुलाव एमइ स्कुलाव एलपि स्कुलाव फैनायाबो गुबुननिफ्राय फैबाय खिन्थु एथ' इजियै बिदि फैनो मोनामोन नाथाय दा बिसोरो आरो जोंनि बे जाय एसिएस अफिसारफोर जाय जों ब्लकआव दङ बा सार्कल अफिसाव मेनलि जोङो हानि थाखाय बा जोङो ग्रासरुट लेभेलाव खामानि मावग्रा बिडिअफोरनि थाखाय बाहाय बिराद करापसन जायो बा हानि इलिगेल खामानि मावो होननानै जोङो बेखौ गिबाय थादोंमोन दा बे गासिबो जोंनि मानसिफोरखौसो जोंनि ट्राइबेल मानसिफोरखौ बिटिसिनिफ्राय आवराव लांजोब्बाय जोंनि बर' मानसिफोरखौ आवराव लांजोब्बाय जाहाथे जोङो लकेल सेल्फ गभर्नमेन्ट हिसाबै गावसोर लकेल सेल्फ गभर्नमेन्ट हिसाबै जों गावनो गाव मावनांगौमोन नाथाय गुबुन हारिफोरखौ लाबोजोब्बाय बेवहाय दा साफ्रोम सार्कल अफिसारफ्रा बेसेबां करापसन मावदों बेसेबां हानि इलिगेल खामानि मावदों बेखौ जों मोनजोबनानै दङ जों अनेक आरथि होनानै मोनबाय बिनि थाखाय जों बिराद दुखु मोनदों जायनि थाखाय दानि गभर्नमेन्टआ जों हाग्रामा सार बिथांखौ जों खावलायो बिथाङा 6 सिड्युलखौ गावनो लाबोदों 6 सिड्युलखौ गावनो लाबोदों 6 सिड्युलखौ एग्रिमेन्ट खालामनानै लाबोदों बे 6 सिड्युलनि मर्यादाखौ लाखियो आरो बैबायदि अफिसारफोरखौ जाहाथे बिथाङा जोंनि ट्राइबेल मानसिफोरखौ लाबोयो आरो जों नन ट्राइबेल जायोब्ला इलिगेल हाबफैदों बिथांमोनखौ दिहुनहरो आरो जोंनो बेवहाय बिटिसियावबो जइन्ट सेक्रेटारि आरो इभेन प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ जों बुंनो हायो बिथांमोनहा बेवहाय जोंनि ट्राइबेलनि थाखाय खामानि मावाखै अनेक जोङो बेवहाय जोङो मोनदों मिन्थिनो मोनदों आरो जों नुदों आरो जोङो फाइट खालामहैदों खिन्थु बेबायदि सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारिफ्रा जाहाथे सेक्रेटारिफोरखौ बिथाङा बासियो आरो बिथाङा जाहाथे नायो सोर जाय कराप्टेड अफिसारफोरखौ बिथाङा बिनिफ्राय बेवहाय जायगा होआ बेखौ जोङो बिथांनाव जोङो रिकुवेस्ट खालामो मानो होनबा आवगायनि गभर्नमेन्टआ बेफोरनि थाखाय जेबो एक्सन लानो हायाखै जों मिथिदों मानो होनबा फाइलानो जइन्ट सेक्रेटारि आरो सेक्रेटारिनावनो स्टप जानानै थायो बेवहायनो फिनिशिं जानानै थायो गावसोरनो कमेन्ट होयो इएमनि बा चिफनिसिम सफैया इभेन प्रमद सारा गाव मिथिना मिथिया फाइला गावनिसिम फैनांगौ फाइला बिनिसिम फैया फाइला बै जइन्ट सेक्रेटारियावनो बिसोरनो डिसिसन होनानै स्टप खालामनानै दोनो बै समाव हाग्रामा सारनि समाव फाइला गासिबो चिफनाव फैजोबोमोन मानो होनबा बे माखासे खामानिखौ एडमिनिस्ट्रेसन हायाब्ला पलिटिकेल पावारजों खालामनो हायो चिफ सारा खालामनो हायो चिफआ हायो नाथाय बे फाइलखौ बिसोरो दानि जइन्ट सेक्रेटारिफ्रा सिएमनिसिम प्रमद सारनिसिम बा इएमनिसिम सफैहोआ बेबायदि जों अनेक मोनदों अनेक जों बेबायदि जोङो केसखौ मोनदों बेनिखायनो जाहाथे दानि हाग्रामा गभर्नमेन्टआव दानि बे 6 सिड्युलनि एखे माने रुलजों खालामो बेखौ जों आसा खालामो आरो दा जोङो दा माने जाय जोङो दा होनो जोंनि जाय कन्ट्राक्टरफोर जाय बे फिसा फिसौ खामानि मावग्राफोर बिथांमोनहाबो गिनाय दङ जे जोङो बे बाहेरानिफ्राय अनलाइनजों गासिबो माने कन्ट्राक्टरफ्रा बाहेरानिफ्राय फैनानै खामानिखौ लाहोजोबोबा अनलाइनजों टेन्डार जाजोबोब्ला जोंनि लकेला बोरै मोनगोन बेखौबो गिनाय दङ जाहाथे बेखौबो जों अनलाइनजों जाब्लाबो जोंनि बिटिसिनि कन्ट्राक्टरफ्रा मावनो हानाय जेसेबां क्रेडेन्सियेल दङ बेसेबां फ्रडनि खामानि मावनो हायो बेखौ मावनो हानायखौ बेवहायनो बिटिसिनि मानसिया मोनजोबनांगौ बाखि जेखौ बेसेबां गिदिर हाया खेबसे केन्सेल थांबाय टेन्डारा खेबनै केन्सेल थांबाय होमबासो बै गुबुननि आउटसाइडनि कन्ट्राक्टरफ्रा मावफैनो मोनो जाहाथे बेखौबो हाग्रामा सारा दा बै फुराना बिलफोरखौ होनानैबो आरो दानि गोदान माने खामानिफोरखौ जाहाथे लकेलनि कन्ट्राक्टरफ्रा मोनो लकेलनि मानसिफ्रा गावजों गाव मावलायनानै जानो हायो लकेलनि थाखाय बिटिसिनि थाखाय बिटिसिनि मानसिफोरनि गेजेरावनो साप्लास जानानै थायो बेखौ जोङो मिजिंथिया बेबायदि मावगोन होननानै मानो होनबा बे हाग्रामा सार बिथाङा गावनो एक्सपिरियेन्सखा आरो बेवहाय बियो मोजां मावगोन जों बेखौ आसा खालामो आरो जोङो बिथांमोनखौ बे खामानि मावनायाव जोंनि आफादनिफ्रायबो जोङो बेफोरखौ जोङो मदद होगोन हेफाजाब होगोन आरो जों 6 सिड्युलनि बियन्ड खामानि इलिगेल थाङोब्ला जों बेहायबो जों होबथानायनि थाखाय बेखौ मावनो थाखाय जोङो थियारि आरो मोनसे बे सिएसबिनि बेलायावबो बिथांमोनहा हाग्रामा गभर्नमेन्टआ दानाय होननानै बै समाव सिएसबिखौ माने बिथांमोनहा सिएसबिखौनो दोनाखिसै जों गोदानै दागोन बा जों फुल प्रेजार खालामगोन होननानै दिनै दोननानै दानो हायाखै जेला बयबो साख्रिनि थाखाय हाहाकार जाबाय साख्रिखौ मानो दाबो होदिया दानो होदिया होननानै मानो होनो हादिया होनबाय दाना बिथांमोनहा ओमफ्राय माने
हिमन्तनाव जेला होनबाय हिमन्त होनबाय जोंनो बिटिसिखौ जोंनो प्रमद सारा बुंहैदों गावनो जों मोनथिनो मोनदों गावसिनि माबानिफ्राय प्रमद सारा बुंहैदोंमोन जे जों बिटिसिनि एरियाखौ जोंनो होनोसै बे हिमन्त बुंदों ना बे सेन्ट्रेलि करिम बे सेन्ट्रेलि होगोन होननानै बुंबाय सेन्ट्रेलि खालामना हरजोब्बाय बे सेन्ट्रेलि खालामनानै हरनायाव दा मा जाखो ओमफ्राय दा नै दाख्लैसो बियो थाबैनो ओमफ्राय CSB एसे दाना होनोसै जाबाय CSB दानायाव मा जाखो CSB आव गुबुन नन ट्राइबेल मानसिफोरखौसो बे गासिखौबो लाफाला जोब्बाय उमुक कमिउनिटि होननानै लाबाय खिन्थु बेबायदि नङा बावहाय बेबायदि लाफानो मोनामोन सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआव बिदोंमोन जे जोंनि BTC आव साख्रिनि बेलायाव 3rd ग्रेड 4th ग्रेडखौ जोंनि BTCनि मानसिफ्रानो जोंनि BTCनि मानसि BTC आव थानाय ट्राइबेल नन ट्राइबेल मानसिफ्रा जों जेरै मा हिसाबै खथा हिसाबै रेसियो हिसाबै मोननांगौ बेबादिसो मोननांगौ नाथाय गुबुन बाहेरानिफ्राय फैनानै बे 3rd ग्रेड 4th ग्रेडआव गुबुननिफ्राय मोनफैया गुबुननिफ्राय मोनफैनो मोना नाथाय जों दा नुनो मोनदों बिथांमोना जिखुनु साख्रिखौ BTCनि साख्रिखौबाबो बिथांमोना आउटसाइडनिफ्राय होदों दा बे मोनसे इलिगेल जादों जाहाथे बेबादिबो जाया दानियाव जाहाथे बे जोंनि बे 6फोरखौ दहाय होनानै जोंनि बे गासिबो 3rd ग्रेड 4th साख्रिया गासिबो जोंनि BTCनि सिङावनि मानसिफ्रासो मोननो मोननांगौ